नोंस्रा नोम्फानि फैसा नामा इयो हा? आइडिअलजि लेस आइडिअलजि पलिटिकेल पार्टिया जाहैबाय इउपिपिएल। बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया, जाय हिरा सरनियाजों दिनै बिटिसिआव सरखार सालायगासिनो दं प्रमद बर'आ। दा बिथांमोननि राजखान्थि दोलोआ सोरनि सायाव निर्भर जानानै दं? रावजोंबो राव खोनासंलायलाया, केप्टेन लेस। बिसिनि इउपिपिएल दोलोखौ जुदि फुटबल टिमजों रुजुयोब्ला बिसिना केप्टेनानो गैया, मिथिबायना? मालाबा उमुगा बुङो, मालाबा थुमुगा बुङो। ओंखायनो दा दिनै बिथांमोननि लिडारखौनो रावबो गनायलायला। बिथांमोनहा इसुनि खोथा रायलाया, बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि खोथा रायलाया, बिथांमोननाव मोनसेबो एजेन्डा गैया। ओंखायनो बिथांमोनहा नानांथा बाथ्रा बुंबाय थायो। बुंग्राफ्रा बुंबाय थागोन, नाथाय जों खामानि मावगोन। प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन, मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय, आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। जाय बिटिसिखौ बर'फ्रा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै बिएलटि आरो एबसुआ एकर्ड खालामबाय, बिटिसि एकर्ड जाबाय, फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै बिटिसि मोनदों। बे बिटिसिखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ। बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया, जाय हिरा सरनियाजों दिनै बिटिसिआव सरखार सालायगासिनो दं प्रमद बर'आ। दा प्रमद बर'नि आइडिअलजिया मा? बर'फोरा थांनानै थानांगौ। बे बुहुमनि प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन, बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बर' रायजो राजाया आन्दलन खालामनायनि उनाव बिटिसि मोनदों, बे बिटिसिखौ बंग' खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै जिएसपिजों बिटिसि सरखार सालायगासिनो दङ। दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो। कास्टम सारा बिपिएफआव हाबहैनायनि उनावहाय जोंहा इउपिपिएल दोलो बा प्रमद बर' सारखौहाय क्रिटिसाइस खालामनायखौ जों नुनो मोनदों आरोना। आरो पलिटिक्सआव बेफोरो जाखायो। दा बेखौ जोंहा बड'लेण्ड टाइगार सारा माने मोजां मोनाखिसै आरोना। बिथाङा माने जिखुनु मानसिया प्रमद बर' सार बा इउपिपिएल दोलोखौ माने क्रिटिसाइस खालामोबा, माबा मोनसे बुङोबा माने बिराद रागा जोङो, बेनो एलार्जि जायो आरोना। थ' बिथाङा मा मा बुंदों, बेखौ नायग्रोबानो जाबाय नोंथांमोना। ओइ स्क्रिनाव होनाय बे मानसिखौ नोंथांमोना सिनायना लानाया मोजां। बे मानसिया एबसुनिफ्राय होखारजादोंमोन, इनडाइरेक्टलि होखारजादों। बेयो बैसो जायाखै, फंबायसो बियो। आচ্ছা फंबाय, नोंदि एबसुनिफ्राय होखारजाबाय, बे बाथ्राखौ नों गावनो नोंनि खुगाजों बुंना लागोन ना नैबे फान्था गेला टाइगारा बुंनांगोन? मा केस दोङो बिया? नुनो बिराद मोजां, साफा भद्र बायदि नुगोन, खिन्थु उल्थासो। बि डेन्जारसो इयो। बै जाथिसेयाव बिराद डेन्जार बिथाङा। बै जाथिसेयाव रायजोफोरा मिथिबाय जानांगौ बै जाथिसे होननानै। ओइ बुरबक जाम्बा कास्टम, प्रमद बर' सारखौ बिराद आलबाल बहिगासिनो। फैसानि प्रब्लेमाव गोलैदो जानो हागो, जानो हायो। बियो जांगियाबो बायना लानो बिनियाव फैसा गैयाबो जानो हायो। बेनिखायनो आं सानबाय, बेनिखायनो नै जाबाय मेक्र'मोननि जा जांगिया, बे जांगियाखौ थारमाने आङो कास्टमनो गिफ्ट होगोन। थारमाने बिपिएफआव हाबहैबाय, फैसा थाखाबो गैया, जांगिया बायना लानो हादोंना हायाखै। नै जांगिया गांसे आङो बरियासे पेक खालामनानै इखौ कास्टमनो हरगोन। बेयो कास्टमनि एक्सुवेलि दाय नङा, बे जाया जाबाय कास्टमनि बिमा बिफानि। मानो होनोब्ला बिमा बिफाया जुदि मोजां गियान होयोब्ला गथ'फ्रा मोजां जायो। बिमा बिफाया जुदि मोजां गियान होनो रोङाबा गथ'नि गियाना मोजां जाया। ओइ गांनिया माबा लाभ लेटार लादो गांनैसो, माबा इडुकेसननि फैसा स्पर्टसआव बाहायदो, माबायाव बाहायदो। नोंसा नोंमा नोंफानो बे इडुकेसननि फैसाखौ जों जांगिया बायना हरनांगौमोन नामा? नोंसा आइनो ब्रा बायना हरनांगौमोन नामा? नोंसा आफानो जोङो जांगिया बायना हरनांगौमोन नामा? नोंसा आइनो आन्दारपेन बायना हरनांगौमोन नामा जों बे इडुकेसननि फैसाखौ? होमबानो नों बिराद मोजां मोनगौमोन आरो मोजां मोजां, उमुगा मोजां तुमुगा मोजां होनगौमोन नामा? कास्टम फंबाय, प्रमद बर' सारजों जुजिनानै नोङो एख' बाथ्रा मोना। नों हासुलाना लागोन, नों खिगुना लागोन। नों बायदि 10 कौटि मानसि फैबाबो प्रमद बर' सारनि एख' बाल खालामनायानो। जोंहा कास्टमखौ करियान फिल्मनि ब्लु फिल्मनि एक्टर बायदि नुयो। मोजां नायथारनांगोन होनबासो नुयो, बुजिबाय? ब्लु फिल्मनि एक्टर कास्टम, नोंखौ आङो ब्लु फिल्मनि एक्टर बायदिसो नुयो कास्टम। हामालै टाइगार भाइ, हामा बड'लेण्ड टाइगार दा, आं नोंखौ खुलुमहरो आरोना गोसो गोरबोजों। नोंथाङा बेफोरबायदिखौ स्टप खालाम प्लिज यार। क्रिटिसाइसखौ खालामनो हागोनब्रा, नोंथांनि क्रिटिसाइस खालामनायखौ आं बाजायाखै। पलिटिक्सआव गोबाङा गोबांजों क्रिटिसाइस खालामलायनो हायो, बे पार्टिया बे पार्टिखौ क्रिटिसाइस खालामलायनो हायो आरोना। खिन्थु लिगेलि माखासे वर्ड्सफोर बाहायनायनिबोथ' माखासे माबा थायोना। नोंथाङाथ' उन्दै गथ' नंलाना। दिनै कास्टम सारखौ जि बुङो बुंबानो जाबाय, नाथाय दिनै बिनि बिमाखौ बिफाखौ मानो बुंदों? आरो इमान गाज्रि गाज्रि मा बिमानो माबा मोनसे बायनाय, बिफानो माबा मोनसे बायनाय, माबा जांगिया देखायनाय, माबा ओइ माने रायलायथाव जाया आरोना। दिनै बे भिडिअखौ मानो लाबोखो होनना बुङोब्ला, आं माने थानो हायाखैसै। माने लिगेलि जि बुङो बेखौहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया, नाथाय माखासे खोनासंथावै वर्ड्सफोरखौ बाहायनायाव दिनै बिमाखौ, बिफाखौ, फिसाजोखौ बेफोरबायदि बाहायबोनाय, गोबां माने लाजि फोनांबोनाय, माने गाज्रि बुंबोनाय गोबां भिडिअ नुबोबाय आरोना। थ' बेनिखायनो दिनै माने थानो हायाखैसै आङो। सोरबा सासे पार्सना, सोरबा सासे बेक्तिया जिखुनु दोलोआव, जिखुनु पार्टियाव थाङा मानो बे थांनो हायो, हाबनो हायो, हाबहैनो हायो। थ' बेफोरबायदि आरोना। थ' बे हिसाबै पलिटिक्सआव क्रिटिसाइस खालामलायनाया जाखागोन, लिगेलि क्रिटिसाइस खालामलायनाय थागोन, बे मानो थाया जानो? नाथाय नोंथांनि बायदि माने सासे उन्दै गथ'नि बायदि माने गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनाय, खोनासंथावै, बिमा फिसा, बिफा फिसा नायजायै भिडिअ बेफोरबायदिखौ मानो होयो? दिनै कास्टम सारनि बिमा बा बिफाखौ नोंथाङा मानो बेफोरबायदि बुंखो? मानो बेफोरबायदि लाजि फोनांखो? मानो बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंखो? बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बेफोरखौ नुयोबा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा सोलोंगोन ना, अ बिथाङानो बेफोरबायदि खालामनो हायोबा आंबो खालामनांगोन, बयबो खालामगोन, बयबो खालामगोन, बयबो खालामगोन, गासैबो खालामलांगोन, उन्दै उन्दै गथ'फ्रा सोलोंलांगोन। दिनै बे जोंनि लासैनो कालसारसो जालांगोन। बे लेथ्रा लेथ्रा राव बाहायनाय, गाज्रि बाहायनाय, सोरनिबा मा खुनु रेसपेक्ट गैया, माबा बिमाखौ बिफाखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय मानाय, बेफोर मोनसे कालसारसो जालांगोन जोंनि। थ' बेखौ नोंथाङा अन्नानै प्लिज स्टप खालामनांगौ आरोना। माने सोरबा बायदिया वर्ल्ड रेकर्ड खालामो, दिनै नोंथाङा लासै लासै माने बड'लेण्ड रेकर्ड खालामबाय आरोना। बेफोरबायदि दिनै नोंथांखौ मान सनमाननि गेजेरजों, रेसपेक्टनि गेजेरजों आं खावलायहरदों आरोना, अन्नानै प्लिज बेफोरबायदि भिडिअखौ नोंथाङा बन्द' खालाम। लिगेलि क्रिटिसाइस खालाम, लिगेलि सोरखौबा राय। थ' बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो। चेनेलाव गोदानबा नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। हायोबा अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालामथार।